गिबियावनो जोंनि गोजौसिनथाव थानाय आफा इसोरखौनो हामबायदों नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै आंनि गोसोनि अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ जासिग्रोबाय आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायावहाय साफ्रोमबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव आंबो दासान्दि मोजाङैनो दङ दिनैनि बे हाबाफारिया स्पेसियेल मोनसे प्रग्राम जोंहा सानै बिनानावनि आरज खालामनाय दङ अन्ध्र प्रदेशनिफ्राय बिनानावमोना आंनिसिम आरज खालामहरदों गिबियावनो दङ जाहैबाय धरिति बाग्लारि बिनानावनि थाखाय जों आरज खालामगोन बिनानावनि जिबनावहाय गोबांथार सैनांनाया दिनैहाय दङ गोबांथार साननायजों बिथाङा साग्लोबजानानै दङ आरो नैथियावहाय दङ जुलि राभा बिनानावनि थाखाय बिनानावा गोबां समनिफ्रायनो गुजुनायाव बेमाराव गोग्लैनानै दङ आरो इसाननिसो गोबां बारा जादों होननानै बुंहरदों अब्ला बिनानावमोननि आरजसिम थांनायनि सिगां जोङो बे समावहाय बिनानावमोननि गुसुं जारिमिनखौ जों मिथिनानै लानो गिबियावनो आं बुंनो सानबाय धरिति बाग्लारिनि बिनानावनि गुबै मुङा आसलथे धरिति बाग्लारि नङा अनिमा बर'सो बिनि मुङा माबोरै धरिति बाग्लारि जाखो आं बेखौ नोंथांमोना गुसुङै फोरमायग्रोनो सानबाय जेब्ला बियो उन्दैमोन बेखौहाय बाक्सानि मागोनथारि गामिनिफ्राय नागालेण्डनि कहिमायाव बिखौ लेखा फरायनो थाखाय लानानै थांदोंमोन बे समाव बियो जेब्ला इसोर फोथायग्रा लोगोफोरखौ बियो लोगो मोन्दोंमोन बे समनिफ्रायनो बियो इसोरनि फारसे सिनायनाया बेयाव मोनदांनाया बिनि सायाव फैदोंमोन इसोरनि अननायखौ इसोरनि महिमाखौ बियो मोनदांदोंमोन नुदोंमोन बे समनिफ्रायनो बियो गावनि जिउआवहाय फोरबो जिसु ख्रिस्टखौ जिउनि बासायगिरि रैखागिरि आरो दुखुनि समाव बियो सहाय होग्रा होनना इसोरखौहाय नाजावना लादों आरो बेबायदिनो देरनानै बियो जेब्ला न'खराव इसोरनि बाथ्राखौ जिसुनि बाथ्राखौ बुंफैयो अब्ला बे न'खरनि मानसिया बिखौहाय गोबां साजा होदों बे गोबां बुजादों बिनानावा गोबां बेबायदि नासयजादों आरो जोबनायाव मा जादों होनना बुंदों बिनानावखौहाय न'खरनिफ्राय होयनदों होखारदों बिनि न'खरनि बिमा बिफाफ्रा बिनि बिब' आरो बिनानावफ्रा बिखौ होखारदों जोंनि बे न'नि मानसि नंला होननानै अब्ला बे समाव बिनानावा आलाय सिलाय नाथाय जोबनायाव मा जादों बिनि जिबनावहाय इसोरखौ नाजावबाय जेब्ला बियो बेबायदि नासयजाब्लाबो बियो इसोरखौ नाजावनानै इसोरखौ गावनि जिउनि बासायगिरि राहानिगिरि खैफोद दुखुनि समाव बे फोरबोखौ हमथाबनानै बियो सैनांनायनि गेजेरजोंब्लाबो दिनैहाय इसोरखौ नाजावबाय जेब्ला बियो इसोरखौ नाजावबाय बाप्तिस्मा लाबाय बे समनिफ्राय बियो गावनि मुंखौहाय जेब्ला बिमा बिफाया बिखौ जोनोम जादोंमोन बे समाव अनिमा बर' दोनदोंमोन बेनिफ्राय बे मुंखौ सोलायनानै धरिति बाग्लारि लाबाय प्रेज द लर्ड हालेलुया थारैनो इसोरा बाख्नाय जाथों बिनानावनि जिबनाव दिनैहाय संसारनि गावनि बिमा बिफाखौ दान्दिसे समनि थाखाय खोमानानै लानांदोंब्लाबो संसारनि गावनि बिब' बिनानावखौ बिदा फंबायखौ जाथि खुरमाखौ गोमानानै लानांदोंब्लाबो नाथाय सोरगोनि बिफा इसोरा नोंनि थाखाय गोबां बिदा फंबायफोर गोबां बिमा बिफाफोर गोबां बिब' बिनानावफोर नोंनि थाखाय होदों नों जेबो सिन्था खालामनाङा नोंनि जिबनाव माब्लाबा समाव हारसिं होननानै सानफ्लांनो हागौ अब्लाबो इसोरा नोंखौ नागाराखै बेनिखायनो नोंनि जिबनाव माब्लाबाबो लोरबां दा खालाम नों गोहो हमथा आं बेखौनो बुंदों आरो नैथियावहाय जोङो मिथिनि जुलि राभा बिनानावा बाक्सा डिस्ट्रिक्ट कुमारिकाता आंनो कल खालामनानै खोन्थाहरदों बिनानावाबो इसोरखौ मिथियोनो ना इसोरनि अननायखौबो मिथियो नाथाय बिनि न'खरनि थाखाय बे इसोरखौ नाजावनो हायाखै इसोरखौ दिनैहाय फोथायो जिसुखौ बियो फोथायो जिउनि बासायगिरि अनसोग्रा सोखानो हाग्रा होननानै गिदिर महिमानि इसोर होननानै फोथायो नाथाय बे समाव बे नाजावनो हायाखै जेब्ला बियो न'आव दंमोन बे डिसेम्बर समावहाय बे अन्ध्र प्रदेशआव कम्पानियाव मावनो थाङो बिनि सिगां बिनि न'खराव बियो जेब्ला दंमोन बे समावबो बिनि बेमारा गुजुनाया दंमोननो नाथाय बे समाव बिफाया जेबो केयार लायाना जानाय लोंनायजों बेबायदि न'खरावहाय फैनानै दावराव खालामोमोन बिनि बिफाया नाथाय बियो गावनि जिबनखौहाय मानोना बियो मोजां सानोखाय बे सहायनो हायियाव बियो दिनैहाय न'निफ्राय डिसेम्बर दानाव खारखुमानानै अन्ध्र प्रदेश फारसे खामानि मावहैदों आंजों जिखिनि रायलायदों बिनिफ्राय बांसिन गुजुनायाव बियो सम हगारदों बेनिखायनो आं बे जुलि राभा बिनानावनि थाखाय बिनानावनि दुखुखौ नुनानैहाय आंनि गोसोआव गोबां गाबखांनाय मोन्दोंमोन बेनिखायनो अननायजोंहाय बिनो नायजानो थाखाय ट्रिटमेन्ट लानो थाखाय 1000 रां आं बे समावहाय हरगोन होननानै आङो बुंहरदों बिनानावमोननि आं एकाउन्ट नाम्बार अलरेडि बिहरबाय आं सोनानै हरसिगोन 1000 थाखा इसोरनि अननाया बेजों लोगोसे थागोन आमार भन्टी जुलि राभा তেওঁৰ কাৰণে যি ট্ৰিটমেণ্টৰ কাৰণে যি পইচাৰ প্ৰব্লেম হৈ আছে এইটো কাৰণে মই 1000 रुपिस মই সহায় হিচাপে দান কৰিছোঁ अनलायग्रा लोगोफोर बेनिखायनो जों दा जोबनाय फारसे जों आरज खालामगोन जों लोगोसे आरज खालामगोन मानोना फोथायग्रानि आरजआव लोगोसे आरज खालामनायाव इसोरनि गेदेर बोलो थायो होनना बुंदों ना बिनानाव
धरिति बाग्लारिनि जिउनि थाखाय जों आरज खालामो बिथांनि थालांनाय नखरफोरनि थाखाय जों आरज खालामो आरो लोगोसे जुलि राभा बिनानावनि बेमारनि थाखाय जों आरज खालामो आरो लोगोसे बिनि थालांनाय नखरफोरनि थाखाय जों आरज खालामो मोनसे समाव बिसोरनि जे नखरा अनलायनायजों फोरबोखौ मोननो हायो बेनि थाखाय जों इसोरनो गथायना आरो लोगोसे जायफोर बिथांमोना नायगासिनो दं बिथांमोननि थाखायबो जोङो दा खौसे लोगोसे जों आरज खालामो नोंथांमोनाबो आंनि थाखायबो खालाम आंबो नोंथांमोननि थाखाय आरज खालामो मानोना इसोरा जोंखौ बुंदों ना आरजआव थाफ्लायनो थाखाय गावजों गाव आरज खालामनो बिसरलायनो थाखाय अब्ला जों बे समाव आरजसिम थांनायनि सिगां जों मोननैसो गुसुं गुसुं बाइबेल सिरि जों नायनि बे समाव बे समाव आङो बिनानाव धरिति बाग्लारिनि थाखाय आं बे बाइबेल सिरिखौ आं लादों बिनानाव दिनैहाय इसोरखौ नाजावनायनि थाखाय गोबां सैनांबाय गोबां साजाय मोनबाय गोबां खस्थ' मोनबाय अब्लाबो इसोरनाव नांथाबनानै दं बिनि गेदेर महिमा गावखौहाय सायख'होनो हानाय दिनैहाय इसोरनि सान्तिखौ मोननो हाबाय बेनि थाखाय इसोरखौनो जों बाख्नायनि बे समाव बेनिखायनो आं बिनानावनि थाखाय बाइबेल सिरि लाबोदों जों जोंनि संसाराव जों थानानै नायदों जों जेब्ला मानसिया मोजां जायो बे समाव संसारनि मानसिफ्रा जोंखौ मोजां मोना होनदों मोजां मोना बेनिखायनो बाइबेल सिरियाव जोंखौ मा होनदों 2 तिमथि 3:10 सिरियाव ख्रिस्ट जिसुजों खौसे जानानै जाया मोजां जानो हास्थायो बिसोरो बयबो नासयजागोन बिनानाव दिनैहाय इसोरनि अननायाव फैनानै गावखौ मोजां जाफैदों गावनि गोसोखौ मोजां जानो गावनि गासै जिउखौनो बे मोजां लामायाव फैदों बेनिखायनो संसारनि मानसिया बेखौहाय मा नासयदों इंलिसाव बेबायदि बुंदों इन फैक्ट एवरीवन हु वान्ट्स टु लिव ए गडलि लाइफ इन क्राइस्ट जीसस विल बी पारसिकिउटेड जायफ्रानाखि इसोरनि अननायाव इसोरनि फलोवार जायो इसोरनि अननायाव थायो मा गावखौहाय मोजां फारसे फैयो बे समावहाय बिसोरो मा नासयजायो होनना बुंदों नासयजायो बिनाव दिनै नासयजादोंब्लाबो बैकट खालामजादोंब्लाबो नों गोसोआव माब्लाबाबो लोरबां दा खालाम मानोना नोंजों लोगोसे इसोरा दङखाय नोङो इसोरखौसो बाख्नाय बे गासैनिबो थाखाय लुकासनि 6:20 सिरियाव बेनिखायनो जोंखौ बुंदों मा मानसिनि बिसाज्लानि थाखाय जेब्ला नोंसोरो मानसिफोरजों सै खालामजागोन एरख'जागोन निन्दि जागोन आरो नोंसोरखौ बदनाम होगोन अब्ला नोंसोरो बोर होजाग्रा हालेलुया हालेलुया मानसिनि बिसाज्लानि थाखाय फोरबो जिसुनि मुङावहाय नों दिनै नासय जायोब्ला एरख' जायोब्ला सै खालामजायोब्ला नोङो बोर होजाग्रा होनदों बिनानाव दिनै गोबांथार इसोरनि बोर दं नोंजों लोगोसे नों फोथाय इसोरा नोंनि गेजेरजों मोनसे गेदेर खामानि मावनो दिनै थांगासिनो दं नोंनि गेदेर महिमा दिनैहाय इसोरा नुजाहोनो थांगासिनो दङ बिनानावनि थाखाय आं मोनसे बाइबेल सिरि लाबावदों जाहैबाय जननि 12:18 सिरि बेनिखायनो मा होनना बुङोहाय संसारनि मानसिया नोंखौ मुगैब्ला नों मिथिनानै ला जे बे इसोरखौसो मुगैदों आंखौ मुगैदोंब्ला नोंखौ मुगैदोंब्ला बियो मा जोंखौ मुगैयाखै होनदों जोंनि गोजौ सिन्थायाव थानाय बिफा इसोरखौसो मुगैनाय जादों होननानै बुंदों बेनिखायनो जों जेबो सिन्था खालामनो गोनां गैया जोङो संसाराव मुगैब्लाबो जोङो जेबो जिंगासिनांगौ गैया मानोना जोंखौ इसोरा अनोखाय जोङो खुसि जानाया जोंनि थाखाय गोनांथार बे समाव जों आरोबाव बाइबेल सिरि लाबावनि आं स्पेसियेलि बे बाइबेल भार्सखौ लादों जाहैबाय बिनानाव जुलि राभानि थाखाय মই এই সময়ত আৰু এটা বাইবেল পদ পঢ়িবলৈ লৈছোঁ এইটো বাইবেল পদটো হয় স্পেচিয়েলি আমাৰ ভণ্টি জুলি ৰাভাৰ কাৰণে মই এইটো বাইবেল পদটো পঢ়িম 2 কৰিন্থিয়া 11:3 আৰু 4 পদ মই পঢ়িম বিয়াও লিৰনাই দङ মই পঢ়িম এতিয়া যীশুৰ নামত আমাৰ প্ৰভু যীশু খ্ৰীষ্টৰ পিতৃ ঈশ্বৰৰ ধন্য তেৱে কৰুণাময় পিতৃ আৰু সকলো সান্তনাৰ ঈশ্বৰ আমি নিজে ঈশ্বৰৰ পৰা যি সান্তনা পাওঁ সেই সান্তনাৰে যেন সকলো ক্লেশত থকা বিলাকক সান্তনা কৰিব পাৰোঁ এই কাৰণে তেওঁ আমাক ক্লেশত মাজত আমাক সান্তনা দিয়ে हालेलुया हालेलुया मा होनो बेवहाय जोंनि फोरबो जिसु ख्रिस्टनि बिफा इसोरा बाख्नाय जाथों बेनो अनख आरो गासैयावबो हेफाजाब होग्रा इसोर आमार प्रभु जिसु ख्रिस्ट मरमिया दयालु बोलेगेसे दयालु जोंखौ गासै समावनो बे जोंखौहाय बानसग्रा सहाय होग्रा हेफाजाब होग्रा সকলো আমাৰ যি সিচুৱেচন আহিলেও প্ৰভু যীশু খ্ৰীষ্ট আমাক সহায় কৰে বুলি এতে বাইবেলত ভালদৰে লিখিছে মই এতিয়া শেষত এটাই বাইবেল পদ পঢ়িবলৈ লৈছোঁ 1 পিতৰ 5:7 পদ বাইবেলত কি লিখা আছে আমি চাওঁ আহক আৰু তোমালোকৰ সকলো চিন্তাৰ ভাৰ তেওঁৰ ওপৰত পেলাই দিয়া কিয়নো তোমালোকৰ কাৰণে তেওঁ চিন্তা কৰে তেওঁ চিন্তা কৰে বুলি কৈছে ঈশ্বৰে কৈছে কি আমাক ইমান ধুনীয়াকৈ বাইবেলত লিখা আছে কি আৰু তোমালোকৰ সকলো চিন্তাৰ ভাৰ আমাৰ জীৱনত যিখিনি অভাৱ অভিযোগ দুখ বেদনা বেমাৰ যিয়ে নহওক ঈশ্বৰৰ ওপৰত পেলাই দিও আহক এতিয়া ঈশ্বৰে আমাক কৈছে আৰু তোমালোকৰ সকলো চিন্তাৰ ভাৰ তেওঁৰ ওপৰত পেলাই দিয়া কিয়নো তোমালোকৰ কাৰণে তেওঁ চিন্তা কৰে আমাৰ কাৰণে
মোৰ কাৰণে আপোনাৰ কাৰণে ঈশ্বৰে চিন্তা কৰে আমি চিন্তা কৰিব লগা একোই নাই मा होनना बुंदों इसोरा नोंसोरनि गासै दुखु दाहानि बिबानखौ बेनि सायाव हो मानोना बियो गासैखौबो बानस'यो इसोरा जोंखौ जोथोन लायो होनना बुंदों बेनिखायनो अनलायग्रा लोगोफोर बे समाव जों इसोरनो गथायनि जों गाव गावखौ इसोरनो गथायगोन आरो बिनाव स्पेसियेलि जे जुलि राभा लोगोसे दरिति बाग्लारि बिनानावमोननि थाखाय जों स्पेसियेलि आरज खालामगोन बेनि उनावहायसो जोङो गाव गावनि जिबनखौ गथायगोन नोंथांमोना आंनि थाखाय आरज खालाम आंबो नोंथांमोननि थाखाय जों बे समाव आरज खालामगोन दै जोंनि गोजौसिनथाव थानाय सोरगिनि गोथां आरो गोथार अनखौ आफा इसोरनि बेफोरखौ दान बे समाव हामबायनो नै गिदिरथार अननायखौ मोननायखाय बे मोजां समखौ मोनबाय फोरबो आफा बे मोजां समाव दिनै नोंखौ खावलायदों फोरबो आफा जे आरज खावलायनाय जि दरिति बाग्लारि बिनानावनि जे न'खरनि गासै समस्याफोरखौ नोंथाङा मिथिगौ बिनि जिबननि गासै समस्याफोरखौ मिथिगौ बिनि गोसोआव गासै बेसेबां दुखुफोर दाहाफोर दङ बेयो दिनैहाय नोंखौ नाजावनायनि थाखाय जि सैनांनायफोर मोनबाय बे सैनांनायफोरखौ नोंथाङा बिनि सुखुआव रंजानायाव सोलायहोदों फोरबो बिनि थाखाय बियो सोरगोआव मोननांगौ बान्थाखौ बिनो होगोन बेबायदि आसा आरो भरसा खालामदों फोरबो बिथांनि बिनानाव जिबननि थाखाय नोंथांनाव गथायदों बियो गावखौनो दिनैहाय जेरैबायदि गसंथादों नोंनियाव नांथाबनायनि गेजेरजों बिनि जिबनाव जेब्लायबो गोजोननाय रंजानाय आरो सान्थिखौ होदो सानसे समाव बे गारलांनाय न'खर नागारजानाय न'खरफोरखौ बियो मोनफिननो हानाय बायदि बिनि जिबनाव नोंनि जोबनायनि आशीर्बाद होदो आरो बिनि थालांनाय न'खरफोरनि गासै सोद्रोमाफोरखौ गथायदों फोरबो आफा बिनि सायाव जायफ्रानाखि गाज्रि साननायफोर दं बिथांमोननि गोसोफोरखौ नोंथांनाव गथायदो बिथांमोननि गोसोनि दरखौ खेवनानै होदो नोंनि गेदेरथार अननाय आरो आशीर्बादखौ बिसोरनि सायाव दोनदो सानसे समाव बिसोरबो बेनि गेजेरजों नोंनि अननायखौ नोंनि आशीर्बादखौ नोंनि महिमाखौ मोनदांनो हायो बेबायदि आशीर्बाद बिसोरनि न'खरसेयाव दोनदो फोरबो आरो दानि समाव गथायबावदों जे जुलि राभा बिनानावनि जिबनाव दिनैहाय गोबां सैनांनाय फोरबो जि गुजुनायजों बिनि गोबां समनि जि बेराम गुजुनाय फोरबो बेखौ नोंफ्राय सोखादो बिनि देहायाव थानानै नोंनि गोथार जिउजों बेखौ सुफुंदो बेखौ सोखाजानायखौ होदो बे दिनै नोंखौ नाजावनो हायाखैब्लाबो बे नोंखौ फोथायदों नोंनियाव फोथायनानै दिनै आरजनि खावलायदों फोरबो बेखौ नोंफ्राय खोनासंनायनि थाखाय हामबाय होनदों फोरबो आरो बे जि ट्रिटमेन्टफोर लाया मानो बेनि सायाव नोंनि जोबनो गैयै आशीर्बादखौ होदो बेनि बाहायनाय मुलिफोरनि सायाव थानानै नोंनि जोबनो गैयै आशीर्बादखौ होदो बेनि सोखा जानायखौ होदो फोरबो बे नोंनि गौरब प्रशंसानि गावखौनो बाहायनो हानाय बे नोंनि महिमानि बे गावखौनो गथायनो हानाय बायदि सानसेबो नोंनि प्रशंसा नोंनि सायख' होनो हानाय बायदि बिनि जिबनाव थानानै हेफाजाब खालामदो आरो बिनि थालांनाय न'खरफोरखौ नोंथांनाव गथायदों बिसोरनि गुलाय गुजाय न'खरफोरखौ नोंनिफ्राय खौसे खालामदो सानसे समाव बिसोर जेन नोंनियाव रंजानाय न'खर जानो हायो सानसे समाव नोंखौ मोननो हायो बेबायदि गोजोननाय आरो रंजानायनि न'खर होदो फोरबो हामबायनो जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय आरो दानि समाव गथायबोदों जायफोर बिथांमोना बे प्रग्रामखौ नायगासिनो दं बिथांमोननि जिबनखौ नोंथांनाव गथाय बिसोरनि खामानिफोरखौ नोंथांनाव गथायदों नोंनि गेदेरथार अननाय आरो आशीर्बादखौ बिसोरजों लोगोसे थादों बिसोरनि साननायफोराव थादों आरो बिसोरनि न'खरफोराव नोंनि जोबनो गैयै आशीर्बाद आरो अननायखौ होदो फोरबो आंजों लोगोसे थानानैबो नोंनि गेदेरथार अननायखौ आंजोंबो होफ्लायदो फोरबो आंनि गासै गोसो मोदोम जिउखौ नोंथांनाव गथायजों जेब्लायबो नोंनि गौरब महिमा आरो प्रशंसानि थाखाय आं गावखौ बाहायनो हानाय बायदि आंनि सायाव गेदेरथार बोरखौ होदो फोरबो दानि समाव हामबायनो जों साफ्रोमनि आरज खोनासंनायनि थाखाय बाखि सम मानिखौ दानिफ्राय जोबथारा जासे नोंनि आखायाव गथायनो गुसुं आरज खृष्ट जिसुनिफ्राय आमेन गोजोननाय थाबाय बे समाव थारैनो नोंथांमोना बे प्रग्रामखौ मोजां मोनोबा आंनो मोनसे कमेन्ट होदो माबायदि मोनदों लोगोसे लाइक खालामदो आरो नोंथांमोना जुदि बे चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामना लादो जाहाथे आं बेबायदि गोदान भिडिअ होब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नुग्रोनाय बायदि आं नोंथांमोनखौ खावलायदों लोगोसे नोंथांमोननि साबसिन लोगोफोरनो आंनि बे चेनेलखौ शेयार खालामदो जाहाथे बेबायदि अननायखौ नोंल' नङा आंल' नङा बुहुमनि बयबो मानसिया जेन मोननो हायो आं बेखौ मिजिंथिबाय आरो लोगोसे नोंथांमोनखौ खावलायदों सोरबाया जुदि बेबायदिनो आरजनि खावलायनायफोर माबा मोनसे मिथिहोनो गोनां बा मिथिनो गोनां नोंथांमोना दंब्ला आंनि बे स्क्रिनाव होनाय मबाइल नाम्बारावहाय कल खालामनो हागोन नङाबा वाट्सएप खालामनो हागोन नङाबा आंनो मेसेज हरनानै हागोन जेब्लाबो जों इसोरनि महिमानि थाखाय जों ज'यै खामानि मावलांनो हानाय बायदि इसोरा दानिफ्राय जोबजासे जों साफ्रोमजों लोगोसे जाथोंसै दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोनथोंसै